दिनै 31 आगस्ट दिनै बे 31 आगस्टआवहाय जोंहा बिजनि सोलोंसालिमायावहाय जेनाखि दिनैनि बे हाबाफारिया जाहैबाय सनाथि मायथाइ फोरबो। जों मिथिगौ बिजनि सोलोंसालिमायावहाय मोनसे समावहाय माखासे सोलोंसा सुबुंफोरा सानसुमैफ्रा जेनाखि मोनसे समाव जोंनि थाखाय बर'नि थाखाय जे फरायसा आफादखौ नांगौमोन बे फरायसा आफादखौ नांगौ बायदिनो बिसोर मोनदांनानै सानसुमैफोरा हारि आरो जाथिखौ मोनसे समाव गोजौआवहाय दिखांनो थाखाय फोसाबनो थाखाय जेनाखि थांखि लानानै बिसोरो 1974 मायथाइयाव गायसनदों आरो माखासे थांखि लानानै बिसोरो फरायसालिमायावहाय सोलोंसालिमायावहाय माखासे खामानिफोरखौ मावबोदों। जेरै बर' फरायसाफोरा माखासे समावहाय माखासे सुबिदानिफ्राय माने गोजानाव थानो गोनां जादोंमोन। बेफोर सुबिदाफोरखौहाय जाहाथे फरायसाफोरनि गेजेरावहाय सुफुंनानै होनो हायो बेफोर असिलायैनो बेफोरखौ दानाय जादोंमोन। आरो लोगोसे जोंनि समाजाव मोनसे समावहाय जों मिथिगौ बयबो मिथिगौ समाजा मोनसे समाव जों अलखदाव गोलैनानै दंमोन। जों गुबुन हारिफोरजों नासयजायोमोन, माखासे बिथिङाव जों जौगानाय नङामोन। दा बैफोर जिनिसफोरखौनो सानसुमैफोरा जाहाथे जों बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि दानो हागोन बा गुबुन सुबुंफोरजों बा मुलुग दरबाराव जों दावबायनो हागोन, दा गावखौ सिनायथि लाखिनो हागोन, बेफोर असिलायैहाय दाफुंनाय जादोंमोन। आरो दिनैसिम फैनानै दिनै 2024 मायथाइ बा 2024 मायथाइयाव दिनैहाय 50 बोसोराव आगान सुरबाय। आरो बे 50 बोसोराव आगान सुरनाय समावनो दहाय फुंनिफ्राय माखासे हाबाफारिखौ लानाय जादों। दा जोबथारनायाव बेलासियाव जोंहा जेनाखि सनाथि मायथाइ फोरबो फालिनायखौ लोब्बा लाखिनानै आलारि बाथि सावनाय हाबाफारि दंमोन। आरो बे आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव आंखौनो सावजेनगिरि हिसाबै गायसननायलाय गोजोननाय थादों। दिनैनि बे सनाथि मायथाइ फोरबोआव जे बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। दा बेखौनो बुंनो सानो आङो जेनाखि जोङो आलारि बाथिखौ मानो सावो जों मिथिगौ। जों जेनाखि जेब्लानाखि जोङो बेजोंनो सिम्बलिक हिसाबै बुंनो हायो जे जेब्लानाखि खोमसियाव जों थायो अब्ला जों माखासे जिनिसखौ जों जेबो नुनो मोना। दा बेनो जे जोङो आलारि बाथि सावनाया मोनसे स्रां मोनसे गियानजों जोङो बेखौहाय रुजुनो हायो। जेरै जों स्राङाव थायोब्ला जोङो गासिबो जिनिसखौ जों नुनो मोनो, जोंनि साखाथि फाखाथि मा दं मा गैया जों बेखौ नुनो मोनो। थिग बेबायदिनो आं सानो जेनाखि बे बाथि सावनायनि आलारि बाथि सावनायनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव मोनसे सोरां लाबोनो हायो। आरो बे सोरांजोंनो जोंनि बर' फरायसाफोरा जोंनि समाजाव माखासे गुबुंले जालांनाय, माखासे गोग्लैसोलांनाय माखासे बेफोरबायदि थासारिखौ बोखांनो हागोन। आरो बे गियानजोंनो जोङो गाव गावखौ दालांनो हागोन आरो मोनसे गेरेमसा हारि दालांनायावहाय जोंखौहाय हेफाजाब होगोन होननानै आङो मिजिंथियो। आरो आं बेखौनो सानोदि दिनै 50 बोसोर जालांबाय आरो जोंहा बर'फोरनि गेजेराव माखासे गोबां मावनांगौ खामानिफोरबो दंबावो। दा बेफोर खामानिफोरखौहाय जाहाथे हारि जौगानायनि थाखाय बर' फरायसा हिसाबै बर' फरायसाफोरा जाहाथे गाव गावनो गोसोआव थांखि नाजावनानै जेनाखि थांखिजों आगान सुरबोदों जाहाथे हारि जौगानायनि थाखाय मोनसे खामानिखौ मावो। जोङो गासिबो बिथिङाव जों डेभेलप जायोब्लासो जोङो मोनसे गोख्रों हारि होननानै जों सिनायथि होनो हागोन। बे नङा जे जोङो फरायनायजोंल' जोङो बिजाब फरायनायजोंल' जावगानो हागोन, बेबो नङा। बिजाब फरायनायखौ जोंहा नांखागौ, मोनसे बे जोंहा इडुकेसन कारिकुलाम। आरो बेजों लोगोसे जोंहा समाज दानायाव बायदि बिथिङाव जोङो डेभेलप जानांगोन। रांखान्थि बिथिङावनो जा, राजखान्थि बिथिङावनो जा, समाजखान्थि बिथिङावनो जा, बायदि बिथिङावनो जोङो डेभेलप जायोब्लासो जोङो मोनसे जौगाखां हारि हिसाबै जोङो मुलुग दरबाराव जों सिनायथि होनो हागोन।